बे समाव मोनसे बिग ब्रेकिं आपडेट उत्तराखंडनि उत्तर कुशियाव हा सिंजों लामा बानायबाय थानाय समाव टानेला बायग्रुबनानै गासै सा 40 मावथिफोरा नांथाना थानायनिफ्राय बे समाव गुदुंनिफ्राय रायदावहरदों। सा 40 नांथाना थानाय थामहिनबा रामप्रसाद नार्जारी आरो सन्जय नार्जारीजों लोगोसे सा 40 मावथिफोरा नांथाना थानाय गुदुं सिंनिफ्राय रायदावहरदों आरो बुंहरदों जों गोथाङैनो दं, जों ओंखारलांनो हानायनि लामाखौनो नागिरनानै मोनाखै। बे समाव रायजो राजानि बोर नांगौ आरो आरज गाब रामप्रसाद नार्जारी आरो सन्जय नार्जारी बिथांमोननि थाखाय। मोनसे दुखु खामथाव आरो बिखा खामथाव जाथाय 60-70 मिटार सिङाव नांथानानै थानाय दुखुथियाफोरा रायदाव हरदों आरो बुंदों जों गोथाङैनो दं, ओंखारलांनो लामा मोनाखै, जोंखौ दिहुननानै लांनानै बे समाव सुरंनिफ्राय एबा गुदुंनिफ्राय रायदाव हरदोंना बे समाव सुलुंनिफ्राय आरो गोबां खौरां बिजोंनिफ्राय मिथिना मोननाय जादों। उत्तर कुशिनि बे सुरुङाव नांथानानै दं गासै सा 40 मावथिफोर आरो बेनि गेजेरावनो सानै बर' सुबुंफोराबो दुखुनांथावै नांथानानै दं आरो बे नांथानानै थानाय दुखुथिया आरो खैफोदाव गोग्लैना थानाय सुबुंफोरानो रायदाव हरदों जोंखौ बासायदो, जोंखौ दिहुननानै लांदो, जों ओंखारलांनो लामाखौनो मोनाखै होननानै रायदाव हरदों। दिनैसिम 8 सान जाबाय बे खोमसि दरसेयाव नांथानानै सानै बर' सुबुंजों लोगोसे सा 40 मावथिफोरा। बे समाव जोंनि बड'लेण्ड बुब्लि खौरां बिजोंनिफ्राय खावलायदों रामप्रसाद नार्जारी आरो सन्जय नार्जारीनि थाखाय आरज गाब, बिथांमोननि थाखाय इसोरनि मदद गोनांथि एबा इसोरनि मददनि गोनांथि। हादोरनि खना खनलानि भारतारिफोराबो रामप्रसाद नार्जारी आरो सन्जय नार्जारीजों लोगोसे सा 40 मावथिफोरनि थाखाय बे समाव आरज गाबदों। बे समाव जोंनिफ्राय खावलायो सन्जय नार्जारी आरो रामप्रसाद नार्जारी बिथांमोननि थाखाय इसोरनि मदद नांगोन आरो बिथांमोननि थाखाय जोंनि रायजो राजाफोरा आरज गाब। बिग ब्रेकिं आपडेट उत्तराखंडनि उत्तर कुशियाव हा सिंजों लामा बानायबाय थानाय समाव टानेला बायग्रुबनानै गासै सा 40 मावथिफोरा नांथाना थानायनिफ्राय बे समाव गुदुंनिफ्राय रायदावहरदों। सा 40 नांथाना थानाय थामहिनबा रामप्रसाद नार्जारी आरो सन्जय नार्जारीजों लोगोसे सा 40 मावथिफोरा नांथाना थानाय गुदुं सिंनिफ्राय रायदावहरदों आरो बुंहरदों जों गोथाङैनो दं, जों ओंखारलांनो हानायनि लामाखौनो नागिरनानै मोनाखै। बे समाव रायजो राजानि बोर नांगौ आरो आरज गाब रामप्रसाद नार्जारी आरो सन्जय नार्जारी बिथांमोननि थाखाय। मोनसे दुखु खामथाव आरो बिखा खामथाव जाथाय 60-70 मिटार सिङाव नांथानानै थानाय दुखुथियाफोरा रायदाव हरदों आरो बुंदों जों गोथाङैनो दं, ओंखारलांनो लामा मोनाखै, जोंखौ दिहुननानै लांनानै बे समाव सुरंनिफ्राय एबा गुदुंनिफ्राय रायदाव हरदोंना बे समाव सुलुंनिफ्राय आरो गोबां खौरां बिजोंनिफ्राय मिथिना मोननाय जादों। उत्तर कुशिनि बे सुरुङाव नांथानानै दं गासै सा 40 मावथिफोर आरो बेनि गेजेरावनो सानै बर' सुबुंफोराबो दुखुनांथावै नांथानानै दं आरो बे नांथानानै थानाय दुखुथिया आरो खैफोदाव गोग्लैना थानाय सुबुंफोरानो रायदाव हरदों जोंखौ बासायदो, जोंखौ दिहुननानै लांदो, जों ओंखारलांनो लामाखौनो मोनाखै होननानै रायदाव हरदों। दिनैसिम 8 सान जाबाय बे खोमसि दरसेयाव नांथानानै सानै बर' सुबुंजों लोगोसे सा 40 मावथिफोरा। बे समाव जोंनि बड'लेण्ड बुब्लि खौरां बिजोंनिफ्राय खावलायदों रामप्रसाद नार्जारी आरो सन्जय नार्जारीनि थाखाय आरज गाब, बिथांमोननि थाखाय इसोरनि मदद गोनांथि एबा इसोरनि मददनि गोनांथि। हादोरनि खना खनलानि भारतारिफोराबो रामप्रसाद नार्जारी आरो सन्जय नार्जारीजों लोगोसे सा 40 मावथिफोरनि थाखाय बे समाव आरज गाबदों। बे समाव जोंनिफ्राय खावलायो सन्जय नार्जारी आरो रामप्रसाद नार्जारी बिथांमोननि थाखाय इसोरनि मदद नांगोन आरो बिथांमोननि थाखाय जोंनि रायजो राजाफोरा आरज गाब। स्थापित हो गया था, जो अंदर मजदूर फंसे हैं। यहाँ पर एक पाइपलाइन है, उसके थ्रू हमने वॉकी टॉकी से उनको संपर्क करने की कोशिश की तो हमें ये पता चला कि जो पैच है मलबे का वो लगभग 60 मीटर का है। उसमें से जैसे हम मलबा हटा रहे हैं तो ऊपर से मलबा अभी भी गिर रहा है, तो धीरे धीरे हम आगे बढ़ रहे हैं। हमने लगभग अभी तक 15 से 20 मीटर एक्सक्यूट कर लिया है और अभी 30-35 मीटर्स आगे जाना बाकी। देखिए वैसे सभी लोग सुरक्षित हैं, हमारी उनसे बात हो गई है। हमने इनको ड्राई राशन के पैकेट्स भी भिजवाए हैं पाइपलाइन के थ्रू, ऑक्सीजन और पानी भी जा रहा है। ये कितना समय लगेगा ये तो कहना थोड़ा डिफिकल्ट होगा, टेक्निकल टीम ज़्यादा बता पाएगी, लेकिन इतना है कि इसमें अभी समय लगने